खुलुमबाय लोगोफोर, गुड इभिनिं। बयनिसिमबो सिगां खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय दिनै मोनाबिलि समावहाय। दा नोंथांमोननि थाखाय मोनसे माने सार्टिफिकेट आं दाख्लैनिफ्रायनो नोंथांमोननि गेजेराव बुंबोगासिनो दङ, माने सार्टिफिकेटनि सोमोन्दै आं भिडिअ लाबोगोन होननानै। दिनै आं माने सार्टिफिकेटखौ माने नोंथांमोननो दिन्थिनो थाखाय आखायाव लाबोनाय जाबाय। नै बेनो लोगोफोर सार्टिफिकेटआ, नै बेनो नुबाय दा। दा बेनि दामा बेसेबां लोगोफोर मिथिबाय दा? 1000। नोंसोर खोनाफेरगोन ना मालाबा? खोनाफेरदों 1000 सार्टिफिकेटनि दामा 1000 लादों होननाय खोनाफेरदों नामा? हो, खोनाफेरदोंना फेराखै? कमेन्ट खालाम लोगोफोर। खोब दुखुनि बाथ्रा आरोना लोगोफोर। जों गोरिबफ्रा, जों खामला हाजिरा मावनानै जाग्रा गोरिबफ्रा जुदि गांसे लेखायावनो बा गांसे सार्टिफिकेटावनो जुदि 1000नि जुदि बायनांगौबा बेसेबां दुखुनांथाव बाथ्रा लोगोफोर। दा बेखौ स्कुलाव बियो, गासिबो हाइ स्कुलफ्रावबो बियो, दा एलपि स्कुलावबो बियो बेखौ स्कलारशिप फरायनो थाखाय लोगोफोर। हो, दा खोब दुखुनि बाथ्रा ना लोगोफोर। गांसे लेखायाव जुदि 1000 बायनांगौबा मा जागोन? बे सार्टिफिकेटखौ बानायनायाव लोगोफोर माने आं सोंदों, आंनो इमारजेन्सि नांगौ सार बे सार्टिफिकेटखौ होननानै सोंदोंमोन आं। अब्लालाय नोङो गालांदो, नोंनो इमारजेन्सि नांगौबा गालांदो होननानै बुंबाय। आरो नोंसोर जुदि बानायोबा 4-5 मास लागोन, 4-5 मासबाबो नोंसोर मोननाय नङा, बे खोथाखौ होनदों आरोना। दाना उफाय गैया सानबाय आं, सिन्था खालामबाय। हिनजावबो थांफादों, हिनजावाबो नोंबो सोलाबखानाय नङा, नोंहाबो अफिस दङ, थांलाय फैलाय सानफ्रामबो अबाव थांनो सोलाबनो नोंनालाय होननानै बुंनायलाय दिनै उफाय गैयियाव आङो बे 1000 थाखाखौ होबोनांदों लोगोफोर। खोब दुखुनि बाथ्रा ना। जिखि खामानि मावा मानो दालाल, गासिबो दालाल जोबसै लोगोफोर। माबा मोनसे खामानि मावबाबो दालाल। जायहा फैसा थाखा दङ नैबे जुगाव बेहासो सनमान दं, जायहा थाखा फैसा गैया नैबे जुगाव सनमान गैया लोगोफोर। नों ड्रेस माराम गानोबा, मैला गानोबा लामानि सैमायाबो सोंबावानो लोगोफोर, मिथिबाय? नों जेब्ला मोजां नोंनि गैयिखौ नुवानो। ड्रेस मोजां मोजां गाननांगौ, गाननाय जोमनायखौ मोजां गाननांगौ, नङाबा नों ड्रेस मैला गानोबा लामानि सैमायाबो नोंखौ सोंनाय नङा। नैबे दानि जुगाव बेफोरबायदि लोगोफोर। जोंबायदि गोरिबानो जुदि बेफोरबायदि 1000नि जुदि गांसे लेखा बायनांगौबा जों गथ' गथायखौ बोरै फोरोंनो हागोन? दुखु मोनो आरोना लोगोफोर बेफोरबायदिबा। लाब्रा साहा खरस ला, 300-400 ला, होमबा 300खौनो लाबाय जेनेबा, बोरै जानांगौ बिदिजों लोगोफोर? गावजों गाव सोबख्ल'लायनायल' जाख्ल'लायनायल' बेजों बोरै जानांगौ जागोन? एसेबां मानि गोलाव खालामबा लोगोफोर माने आं भिडिअखौ दा माने गोबां मानसिफ्रानो आंनाव बुंदों, सोंदों बहाय बानाया, बबे जायगायाव बानाया। आंनिखौबो लादों 1000, आंनिखौबो लादों। दा माखासे मानसिफ्रा आंनाव माने सोंबाय आरो, आंनिखौबो लादों आदा होननानै बुंजोबो। दा होमबा नाय नोङो साबसेनि मानसिनि बे जे 1000 थाखा लानानै सार्टिफिकेट बानायगासिनो दं, बेखौ सोर खबर लादों दिनैसिम? हो, एसेबां मानि गोलाव खालामला लोगोफोर। बेखिनिखौनो माने बुंनानै आं दिनैनि नैबे मोनाबिलि समनि भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।